खुलुमबाय। तारिखा जाबाय 9 आगष्ट 2024 शुक्रबार। बांलादेशआव आर्मिया गोहो लाखांनायनि उनाव हिन्दुफोरखौ मुस्लिमफोरा इनाय खालामदों। मुस्लिमफोरा हिन्दुफोरखौ होसो होसो बुदों। बांलादेशआव हिन्दुफोरखौ इनाय अयतासार खालामदों। मुस्लिमफोरा हिन्दुफोरनि दखान, फालांगिरि फसंथान आरो न' बांफोरखौ सावदों आरो सिफायदों। लोगोसे लामा सामा ओंखारनानै हिन्दुफोरखौ गाग्लोबदों, अन्थाइ खुबैदों, लावथिजों गाग्लोबदों। बांलादेशआव हिन्दुफोरा शेख हासिनानि राजखान्थि हान्जाखौ हेफाजाब होयोमोन आरो शेख हासिनाया गावनि बिबानखौ नागारनानै गावनि हादोरनिफ्राय खारखांनायनि उनाव बा होखारजाखांनायनि उनाव बांलादेशनि मुस्लिमफोरा हिन्दुफोरखौ गाग्लोबनो चान्स मोन्दों आरो बिदिनो खालामबाय थायोब्ला बांलादेशनि 1 कौटिनिबो बांसिन हिन्दु सुबुंफोरा भारतनि रिफिउजि केम्पआव थाफैनांगौ जागोन आरो बे समावबो गोबां बांलादेशनि हिन्दुफोरा भारत बांलादेश बर्डार साखाथियाव थाफैदों। गोबां भिडिअ भाइराल जादों। बांलादेशनि हिन्दुफोरा थफ्ला थफ्लि लानानै सि जोम लानानै रुजुन रुजुन फैनानै भारतनि सिमा खाथियाव थाफैदों आरो BSFनि साखाथियाव मदद बिदों। बेबायदि भिडिअखौ फेसबुकनि गेजेराव आरो इउटुबनि गेजेराव नुनो मोननाय जायो। बे समाव बांलादेशआव मा जागोन बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन। बांलादेशआबो पाकिस्तान बायदि जानो थांगासिनो दं नामा बेखौ साननानै भारतनि गोबां दैदेनगिरिफोर आरो माखासे हादोरनि दैदेनगिरिफोरा साननायाव गोलैदों। हिमाचल प्रदेशआव जोमै बेरदों आरो गोबां सुबुङा जिउ गोमादों। बेबायदिनो हिमाचल प्रदेशआव बोसोरसेयाव खेबसे नङा खेबसे जोमै बेरबाय थायो आरो बे जोमै बेरनायजों गोबां दैबाना जानायजों गोबां मानसिफोरा लांखार जानानै थैनांगौ जायो। हिमाचल प्रदेशनि श्रीकान साखाथियाव हरखाब जोमै ब्लास्ट जानायजों दैमानि दैया दाहार जानायजों आरो दैमानि दैया उसिफावनायजों 45 सुबुङा लांखार जादों आरो उनाव 13 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों। दा स्पटआव रैखाथि हान्जाया थांनानै लांखार जानाय मानसिफोरखौ नागिरगासिनो दङ। गवालपारायाव आसाम पुलिसआ सासे डकाइतखौ गुलि गावदों। गवालपारायाव पुलिसजों हमजानाय सासे डकाइतआ पुलिसनि आखाइनिफ्राय खारखुमानो नागिरनायनि जाहोनाव पुलिसजों गुलि गावजानानै गोब्राब जोखोम जादों। जोखोम जानाय डकाइतनि मुङा जाबाय नुर आलम। डकाइत नुर आलम आरो जाइदुल आख्तार मुंनि सानै डकाइतआ रां, रुफा, सना आरो मबाइल खावनायनि जाहोनाव लखिमपुर गवालपारानिफ्राय एरेस्ट खालामनानै लांजादोंमोन। नाथाय नुर आलम मुंनि डकाइतआ खारखुमानो नागिरनाय समाव गुलि गावजादों। सैमाफोरनिफ्राय गोजानाव था। टाउननि सैमाफोरा गामिनि सैमानिसाय सियानसिन जायो आरो टाउननि सैमाफोरा मोनाबिलि जाबाथाय हारसिं बाइकजों थाङोब्ला होसोयो आरो होसोनानै मोनबाथाय अरो। गुवाहाटियाव सासे बारग' फोरोंगिरिखौ मासे सैमाया अरनानै बुथारदों। जेब्ला बारग' फोरोंगिरिया अखानि दै जमा जानायखौ गावनि न'खौ साफा खालामबाय थादोंमोन अब्लानो न' साखाथिनि मासे सैमाया हरखाब थांनानै फोरोंगिरिखौ अरदोंमोन आरो अरजाखांनायनि उनाव बारग' फोरोंगिरिखौ हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय फाहामथाय बाय थानाय समावनो फोरोंगिरिया थैदों। थैनाय बारग' फोरोंगिरिनि मुङा जाबाय चन्द्र प्रसाद शर्मा आरो बिहा डायबेटिस आरो हाइ ब्लाड प्रेसारबो दंमोन। उत्तर प्रदेशआव सासे फिसाया गावनि बिसिखौ बुनानै इनाय खालामनानै बिसिनि खोमाखौ गोबौ बेसादजों हासिखांनायनि उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय फिसायनि मुङा जाबाय बलराम। बलरामनि बेरेखा पुलिस केस होखांनायनि उनाव बलरामा पुलिसजों हमजादों। बलरामा गावनि बिसिखौ बेबायदिनो सिगांनिफ्रायनो इनाय खालामबाय थायोमोन आरो बे सानखालि इनाय खालामनायजों लोगोसे बुनानै खोमाबो हासिदोंमोन। मणिपुरनि ताउबाल जिल्लानि कमिशनार अफिसनि रुम सिङाव IRBनि सासे जवाना गावनि सार्भिसनि पिस्तलजों गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय IRB जवाननि मुङा जाबाय मोहम्मद जाफर आली, मणिपुरनि थागिबि। नाथाय जाफर आलीया मानि थाखाय सोरनि जाहोनाव गावनि जिउखौ फोजोबखो बेखौ मिथिनाय जायाखै।
आरो बिथाङा जेबो लिरना गालाङाखै आरो जेबो मबाइलावबो रावजोंबो रेकर्ड खालामना गालाङाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।